itu आंनि थाखाय आं मावाखै आं हयथ' सोरनिबा थाखायनो आं मावदों आरो बै मावनायखौ दिनै सोरबा बिजिरनो रोंदोंब्ला हयथ' बिथांमोना रोंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनैबो सोंग्रा दङ जे एबसुआ मा मावगासिनो दङ मा मावदों बिनि एन्सारखौ नोंथाङा मोननाय नङा गोरलैयै नागिरबा नाथाय जाय बिथांमोना मोजाङै बिजिरो बे मोनमारगोन बे बाथ्राखौ जों दिनै बुंदों दिनै एल पि स्कुलाव बिजाब गैया दखर अफिसाव खारबोयो गामियाव मोसौ मासे गोमादों एबसु अफिसाव खारबोयो बिसि फिसाय बुलायदों एबसु अफिसाव खारबोयो दिनै जों नायदों गामियाव हा फानलायनायनि दावराव जादों एबसु अफिसाव खारबोयो दैबाना जायो एबसु अफिसाव खारबोयो माने बांग्रि मावनानै न' बायजादों एबसु अफिसाव खारबोयो दिनै हिनजावसाया रेलाव थांदोंनो सासे गोमानानै दङ एबसु अफिसाव खारबोयो दिनै एबसुआ बेखौनो मावबाय थादों आरो बै खामानिफ्रा दिनै सोरनि खामानि मोजां बिजिरनानै नोंथाङा नुगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बेखौ मानो मावदों दा बै बाथ्राफोरखौ जों दिनै जायफ्रा बिजिरो बिथांमोनासो बुजिगोन दा बेखायनो दखरा आफादाव थानाय साफ्रोमबो एबसु बिथांमोनखौ आं खावलायदों जिल्ला आफादाव थानायखौ आं खावलायदों मिडियाआव थानायखौ जों खावलायगोन जे बहाय नोंहा गाज्रि मोननांगौ जेबो गैया जाय बिथांमोना सा साज्रां नायदों बे एबसुखौ मालाबाबो बुजिनो हानाय नङा नाथाय जाय बिथांमोना मोजाङै रिसार्च खालामदों बेखौ नाथाय बुजिगासिनो दङ दा आंनि खावलायनाया बेनो जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जों 100% जों हारिनि थाखाय खामानि मावनो थाखाय उजिनाय मोनसे आफाद आरो बे आफादखौ दिनैसिमबो बर' रायजो राजाया 90%, 95%, 99% मानसिया दिनैबो बोजबनानै लादों दिनैबो अनसायो बिख्ला बिख्रु गोरबोसिमाव बेखौ सोनानै दोनदों बेखायनो दिनै एबसुआ थांनानै दङ दा बेखायनो जायफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादाव दिनै खामानि मावदों आं बिथांमोनखौ खावलायदों गोसोखौ लोरबां खालामनांगौ बाथ्रा गैया जोङो बर'नि थाखाय खामानि मावनो उजिनाय मोनसे आफाद नाथाय बे आफादनि मावनाय खामानिया दिनै जों सिमनाखौ बारनो गोनां बाध्य जादों बियन्ड डेट मोनसे लिमिटखौ क्रस खालामनो गोनां बाध्य जादों जों दिनै निखिल बर' ছাত্র সন্থা আজি সোণালী জয়ন্তী বর্ষ আমি গড় কেলো সোণালী জয়ন্তী বর্ষত আমি উপনীত হলো আৰু নিখিল বৰ ছাত্র সন্থা কোন প্ৰথমতে যেতিয়া জন্মগ্ৰহণ লৈছিলে তেতিয়া এই সন্থাৰ উদ্দেশ্য আছিলে যে আমাৰ বড়ো জাতি জনগোষ্ঠীসকলৰ ইয়াৰ ভাষা কলা সংস্কৃতি খাদ্য অভ্যাস আৰু ইয়াক মানে জনমানৱত প্ৰতিষ্ঠা কৰা আৰু পৃথিৱীত এটা উন্নত জাতি হিচাপে প্ৰতিষ্ঠা কৰাটো আমাৰ লক্ষ্য আছিলে কিন্তু 50 বছৰত আমি আজি আমাৰ এক্সপিৰিয়েন্স হেতু কৈছে অভিজ্ঞতা হেতু কৈছে যে নিখিল বড়ো ছাত্র সন্থা আজি কেৱল বড়োসকলৰ কাম কৰিছে তেনেকুৱা নহয় ই বিভিন্ন জাতিগত জনগোষ্ঠীসকলৰ কাৰণে কাম কৰিবলগীয়া হৈছে আৰু নিখিল বড়ো ছাত্র সন্থা আজি 50 বছৰীয়া আমাৰ যি অভিজ্ঞতা হেতুৱে আজি কৈছে আমি নিখিল বড়ো ছাত্র সন্থা এই কাৰণে আমি কৈছো যে আমি এতিয়া ইমান বেছি কাম কৰিবলগীয়া হৈছে ই অকল বড়ো জনসাধাৰণৰ কাৰণে কাম কৰা নাই ই আমাৰ লগত বসতিব একেলগে বসবাস কৰা সুপুৰীয়া জাতি জনগোষ্ঠীসকলৰ কাৰণে ধৰ্মাৱলম্বী লোকসকলৰ কাৰণে আমি কাম কৰিবলগীয়া হৈছে আৰু সেইটো হৈছে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা दा सोरबा बेखौनो गोरोन्थि बुजियो जे एबसुआ खालि बर'नि थाखाय मावो जों बर'निल' नङा जोंनि साखाथि बाखाथि रायजो जानाय गासै सुबुंफोरनि थाखाय जों दिनै खामानि मावनो गोनां जादों आरो बिनि थाखायनो आं खावलायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जाय बिथांमोना दङ गोसोखौ फिसा खालामनांगौ जेबो बाथ्रा गैया रायजो राजा जों दङ उसुर सुबुरिया जों दङ बिथांमोना अहरह जों दंफायो गोसोखौ फिसा खालामनो नाङा दा आथिखालाव बेखायनो एबसुआ बिराद बुरजा खामानि मावनांगौ दंसोयो आं बिदिबो सानाखै मोनब्रै मोनबा मोजाङै खामानिखौ नों जुदि मावोबा बेनि एबसु मावनाय जागोन आं बिदि सानदों एक नम्बर बाथ्रा भारतनि संबिजिरा होनाय गासै मोनथायखौ नोङो गंफ्रोमबो बर' रायजो राजानि खाथियाव लाबोना होनो हानांगोन आरो जोंनि साखाथि फाखाथि रायजो जानाय जेसेबां जाति जनगोष्ठी दङ बे मिसिं जानो हायो बे नेपालि जानो हायो बे आदिबासि जानो हायो बे तिवा जानो हायो बेजों खोथा गैया जों बयनोबो बे मोनथायखौ होफैनांगोन ভাৰতৰ সংবিধানে প্ৰদান কৰা যিখিনি আমাৰ মৌলিক অধিকাৰ আছে সেই অধিকাৰখিনি আনি দিব পৰাটোৱে হৈছে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ আজি প্ৰধান আৰু প্ৰথম কৰ্তব্য আৰু সেইখিনি দায়িত্ব আমি আজি বহন কৰি আছো दा बै दायित्वखौनो बहन खालामथारनांगोन एक नम्बर दायित्वआ बेनो भारतीय अर्थनीति बेबस्थाया मा दिनै शिक्षानीति बेबस्थाया मा दिनै आइजोफोरनि थाखाय मा मोनथाय होदों ट्राइबेलफोरनि थाखाय मा मोनथाय होगासिनो दङ बै बाथ्राफोरखौ नों गंफ्रोमबो रायजो राजानि न'निसिम लाबोना होनो हानांगोन आरो बेखौ मावनो हादोंब्ला येस आं दिनै मोजां एबसु मावदों नों बेखौ दाबि खालामनानै लानो हानांगोन दा एक नम्बर खामानिया बेसो मावनांगौ दिनै एबसुआ दुइ नम्बर बाथ्रा नोंनि रेसपन्सिबिलिटि नोंनि बिबाना मा नों माखौ मावनो हायो नों माखौ मावनो हाया नोंनि लिमिटेशना बेसेबां बे बाथ्राखौ बुजिनांगोन जोङो माखासे एबसुफोरखौ सिगां नुबोदोंमोन सोरबा सानो जातीयतावादी संगठनाव थाङोब्ला गिदिर खामानि मावनो हागोन आं राजनीति लिडारजों गिदिंनो हागोन आं थिका मावनो हागोन आं दादागिरि खालामनो हागोन आं न' एबसुआव फैबा बिदि जेबो स्कप गैया नों मिथिनांगोन एबसुआव फैबा गरसेबो दरमा मोना बहाय 100% रायजोनि खामानि मावनांगोन नों बहाय थेवबो नोङो गोजोननायखौ बहाय लानो हानांगोन आरो बेसो एबसु
आं बिनि थाखायनो खावलायदों नों एबसुआव हाबनाय लोगो लोगो नोंनि बिबाना मा सोरनि थाखाय मावगोन नों माखौ मावग्रोगोन नों बबेसिम मावनो हायो नों आं माखौ मावनो हाया बे गासै बाथ्राखौ दिनै साफ्रोमबो एबसुआव बुजिनांगोन आं बेखौ खावलायदों 2 नम्बर बे बिबानखौ नों रुजुननो हानांगोन होमबा नों मोजां एबसु जानो हागोन 3 नम्बर बाथ्रा नोंनि सिनसियारिटि स' खालामथारनांगोन नों दिनै मोजां एबसु जानांगौब्ला 6 मास मावबाय 6 मास गैलालाय जानाय नङा नों कनसिस्टेन्सि मेनटेन खालामनांगोन नोङो 2 बोसोरनि थाखाय एबसु मावनो फैदोंब्ला दखरा सिमेन्टआव नोङो 2 बोसोरखौ मोजां सार्भिस होनांगोन नोङो मा जोंहा मा जेंना दं जों बेखौ मिथिया नों मोजां सार्भिस होनो हागोन जों बिदिबो लुबैयाखै नोंहा न'आव सोलिथारला नों गैयाबानो एबसु मावनानै नों बिराद जातिनि थाखाय खामानि मावथों जों लुबैया बेखौ मोजां न'खर सम्भालि नों नोंनि न'खर नखायनो मोजां नों रायजो जानो मोजां आबाद मावनो न'खरखौ मोजां सम्भालि नों गथ'खौ मोजाङै स्कुलाव हरनो मोजां फोरोंनो मानसि खालामनो बिमा बिफाखौ मोजाङै नोङो जोथोन ला मोजाङै बिथांमोनखौ सन्मान होनानै मोजाङै बिथांमोनखौ नों जोथोन लाबाय थालाय बे एबसु मावनायानो जायो जों बिसिम लुबैयाखै नाथाय जों सम नुदों सानैसो एबसु मावो साख्रि मावो बियो बिनिफ्राय एबसुआवबो आद्रा साख्रियाबो आद्रा बिनिया मास्टाराव बियो बुङो मोर एबसु কৰিব লাগে নহয় তাৰ কাৰণে মই ভালকৈ ইয়াত মাষ্টৰি কৰিব নোৱাৰো আৰু এবসু फैनानै बुङो आहा एबसु मावनांगौ बेखायनो क्लासा बिराद खति जादों किन्तु मोननैखौबो मोजां मावाखै बियो आं बिनि थाखायनो बुंदों नों जुदि एबसु मावबा मोजां माव आरो एबसुखौ दोनथ'नानै जुदि साख्रिखौ मोजां मावनोबा साख्रिखौनो मोजां माव किन्तु मोननैखौबो नों गाज्रि मावनायनि कुनु दरकार गैया आरो बे अधिकारखौ नोंनो होआखै दा बेखायनो नों मोनसेखौनो मोजां माव नांगौबा न'खरखौनो बिराद मोजां माव नों बेबो एबसु मावनायानो जागोन कारण नों जुदि मोजाङै न' सम होनानै नोंनि आइ आफाया जुदि आलो गोजोनै रायजो जानो हादोंबा आइ आफाखौ मदद खालामनो हादोंबा नोंनि न'खर संसार जुदि बिराद आलो गोजोनै जुदि रायजो जालायनो हादोंबा बेबो मोजां एबसु मावनायानो जायो समाजनि खामानि बेबो जायो दा बेखौनो नों माव आं बेखौ खावलायदों दा माखासे जाय बिथांमोना दिनै एबसुआव फैदों ओरैबो थाङा ओरै फैया बिदिजों जानाय नङा 100% नोङो कनसेन्ट्रेट होनानै एबसुखौ माव आरो बे मावनाया नोंनि मालाबा फेलें थाङा आरो जायफ्रा एबसुआव साक्सेस जायो प्रेक्टिकल लाइफआव बे साक्सेस जायो जों बर' हारिनि गेजेराव दिनै जेसेबां साक्सेसफुल मानसि नुदों बिथांमोना एबसु मावबोदों फेलें जायाखै आरो एबसुखौ मोजां मावबोनायनि थाखायनो बिथांमोना दिनै गावनि रेपुटेसन गावनि पजिसन गावनि इमेजखौ लाखिफैनो हादों आरो जाय बिथांमोना एबसु मावनाय समाव अलसिया महरै गावखौ प्रतिष्ठा खालामदों बिथांमोना थांनाय समावबो सारा जिबनाव बिदिनो जालांदों दा आं बेखायनो खावलायदों मोजां जुदि रायजोनि खामानि मावनो हायोबा जिबनाव नोंहा मालाबा माइरं गोमानाय नङा आरो बैखिनि पजिसनखौ नों थिग खालाम आं बेखौसो खावलायदों सिनसियारिटिखौ मेनटेन खालाम आं बेखौ खावलायबाय 4 नम्बर बाथ्रा डिसिसन मेकिंआव जों लेट जानो नाङा जोंना मालाबा जों डिसिसन मेकिंआव बिराद लेट जायो जाय बाथ्राखौ नों मिथिबा समाज दानायाव बिराद मोजां बाथ्रा एक्सन प्लानाव नोंहा दंखायो जाय खामानिखौ मावबा सोलोंथायाव बिराद जौगागोन समाज फोसाबनायाव बिराद मदद होगोन बेखौ नों गुबुनाव सोंनो दरकार गैया कारन बियो मोजां खामानि नाथाय जों मालाबा फिसा माखासे बाथ्राफोरखौ सोङो जों आनसलिका डिस्ट्रिक्टखौ नेबाय थायो डिस्ट्रिक्टआ सेन्ट्रेलखौ नेबाय थानो कुनु दरकार गैया एबसुनि आफादगिरि प्रमद बर'आ दाखालि दिल्लीयाव आंनो खिन्थादों सासे मानसिया गामिनिफ्राय फन हरदों जादों ओरैबायदि फन हरदों फिसा खोथा आरो किन्तु जों ट्राइपार्टाइट टकनि थाखाय दंबाय थायो दिल्लीयाव इसिबां गिदिर खामानियाव थांदों दिल्लीयाव ट्राइपार्टाइट टकआव आरो बाहागो लानो थांदों गामिनिफ्राय सासे मानसिया बेखौ सोंहरदों सोंनाया ओरैबायदि सोंदोंनो एबसुनि आफादगिरि प्रमद बर' जोंनि गामिनि लामायाव मासे सैमा थैनानै दं मा खालामनांगौब्रा होननानै सोंहरदों बे सैमा थैनायखौ आफादगिरिया मा बुंहरनांगौ दा आफादगिरिया होनबा बुंबाय फबनानै दोन बेखौ रावनिबो उसुबिदा जायै जायगायाव होननानै दा बेखौ मानो सोंनांगौ आफादगिरिया नङा होमबा बेखौथ' नों मिथिखायोना माखौ फबनांगौ बेखौ मा खालामनो बेखौथ' मिथियोना दा जोङोबो मालाबा एबसुआव बिदि जायो फिसा माखासे बाथ्राफोरखौ नों मिथिखायो बेखौनो जों मिरु मालाबा डिस्ट्रिक्टखौ नेनानै जों थायो आं बुंदों कुनु नेनो दरकार गैया जाय खामानिया बयजोंबो गनायजाथाव जाय खामानिया जोंनि समाज बेरेखा नङा जाय खामानिखौ मावब्ला रावनिबो खहा जाया बेखौ नेनांगौ जेबो बाथ्रा गैया इमिडियेट डिसिसन लानानै खामानिखौ मावलां बेनो मोजां आरो डिसिसन मेकिंआव बेखायनो लेट जानो नाङा आं बेखौ खावलायबाय 4 नम्बर बाथ्रा 5 नम्बर बाथ्रा जोङो एबसुआ सानफ्रामबो जेंना सुस्रांग्रा मोनसे आफाद हिसाबै गसंथादों नाथाय नों होननाय मानसिया जेंना जुदि सृष्टिकारि जायोबा जेंनासो नोङो सोमजिहोग्रा जायोबा बे खिन्थु एबसुनि थाखाय मोजां बाथ्रा जानाय नङा जों एबसुफ्रा सानफ्रामबो मा जादों जों एबसुफ्रा जादों प्रब्लेम सल्भार नट ए प्रब्लेम क्रिएटर जों प्रब्लेम सृष्टिकारि नङा जों प्रब्लेम सुस्रांग्रासो जोङो एबसुनि मेम्बारफ्रा दा बेखायनो जायफ्रा दखरा आफादाव दिनै फैबाय आं बयखौबो खावलायदों नोंखौ लानानै जाहाथे एबसुआव जेंना जाया गामियाव जेंना जाया हारियाव जेंना जाया समाजाव जेंना जाया आरो नोंखौ लानानै जाहाथे बयबो बेखौनो सानो येस नैबे मानसिया थायोबा
जोंनि गामिया थिग जागोन, समाजा थिग जागोन, जाथिया आवगायनो हागोन, बै थिंकिंआ बै बिसासा रायजोफोरनो फैनो हानांगोन। आं बेखौसो खावलायदों। दा बे मोनबा बिबानखौ जोंनि साफ्रोमबो जोंनि दख'रानि जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायदों। बे आखुथाया जोंनि एबसुआव थानांगोन। आरो बै सानखालिनो बुंनानै लानो हागोन, येस आं एबसु, आं बिराद मोजां खावलायदों रायजोनि थाखाय। बै बाथ्राखौ दाबि खालामनानै लानो हागोन होनबासो। दा आं बेखौनो खावलायदों जे जाय बिथांमोना दिनै एबसुआव बाहागो लाफैबाय, नोंथांमोना गोसो खुसियै खामानि मावनांगोन आरो नों मावनाया मालाबाबो फेलें जाया, आं बेखौसो खावलायबाय। बर' हारिनि गेजेराव दिनै जोंना बिराद बुरजा माहारि आफाद दंसै। दिनै 40 बारा माहारि आफाद दङ। नाथाय बै आफादफ्रा जोंहा दिनै बिथांमोना गावनि लेभेल बेसेबां मावनो हादों जों बेखौ मालाबाबो नायाखै। नाथाय जोंहा दिनै बिबाना ओरैबायदि बारा जादों जे दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बे मोननैबो जोंहा दिनै सिगाङाव नागिरबाय थादों। मानो? कारना जादों बे मोननै आफादानो दिनै बर'नि गार्जेन आफाद हिसाबै दिनै गावखौ गायसननो हादों, सिनायथिखौ मोनदों दिनै। दा बेखायनो गार्जेन हिसाबै जों रलखौ मोनबायब्ला गार्जेननि रलखौ जों लानो हाथारनांगोन। आं बेखौसो खावलायदों। दा आं बेखौनो सम बुंबाय थादों जोंनि एबसुनि माखासे बिबानगिरि बिथांमोनखौ जों मिरुनिफ्राय मोनथामबो बाथ्रा खावलायदों। बे जाबाय, वी नीड योर सार्भिस राइट नाउ। जोंनो दिनै नोंथांमोननिफ्राय सार्भिसखौ नांथारगोन। नाम्बार 1 बे जाबाय जास्ट टु प्ले योर रोल। नोंनि रलखौ नों प्ले खालाम। एज एन एक्टर, एज एन एक्ट्रेस, यू हैव टू प्ले योर रोल। नों आफादगिरि, नों गाहाय नेहाथारि, स्पर्ट्स सेक्रेटारि, एडुकेशन सेक्रेटारि, नोंनि रलखौ नों प्ले खालाम। 1 नम्बर खामानि बेखौ मावथारनांगोन। 2 नम्बर खामानि, जास्ट टू स्टेन्ड आउट। नों गसं, आरो नों गसङोब्ला बर' रायजोआ बयबो सिरि मोननानै थागोन, बिथांमोनाबो गसंगोन। जेब्ला लिडार गोष्ठियाव उन्दुबायब्ला बर' हारिया खिन्थु उन्दुजोबगोन। दिनै जोंबो बर' रायजो राजाया खुनुदिन गोरोन्थि मावाखै। गोरोन्थिखौ साफा सानै लिडारासो मावबोदों। बर' रायजो राजाखौ जों बाख्नायबोदों। 50 बोसोर नायबा बर' रायजो राजानि जों धैर्यफोरखौ बिथांमोननि जि बिथांमोना जे ओरैबायदि जोंजों जे बाहागो लाबोबाय, सहाय होबाय, मदद होबोबाय, 50 बोसोर जोङो बेखौ उदाहरन मोनबोबाय दिनै। बै समाव जोङो पिटिसिआ लिंदोंमोन, लोब लोब ओंखारो, एबसु आन्दोलन लोब लोब ओंखारो, बिएलटि आन्दोलन लोब लोब ओंखारो, एनडिपिआ लिंबाय लोब लोब ओंखारो, दा इउपिपिआव बहाय लिङो लोब लोब ओंखारो, बर' थुनलाइ आफादा लिंबाबो ओंखारो, आफादा लिंबाबो ओंखारो, बोजबा लिंबाबो ओंखारो, सोरबा इउपिपिआ लिंबाबो ओंखारो, बिपिएफआ लिंबाबो ओंखारो, बयबो लिंबाबो जोंनि रायजो राजाया ओंखारखायो। रायजो राजाया खुनुदिन दाय मावाखै। दायखौ सोर मावदों? मावदोंबा साफा सानै हयथ' लिडारासो मावबोदों। दा बेखायनो बै लिडार गोष्ठिखौ आं खावलायदों, दिनै जोंबो एबसुआव गावखौ लिडार बुंनानै लादोंब्ला नों गसंथारनांगोन। आरो नों गसङोब्लासो रायजो राजाया दिनै सिरि मोननानै थागोन, बिथांमोना साबजेक्ट जानानै थागोन। आरो जेब्ला नों उन्दुबायब्ला रायजो राजायाबो उन्दुलांबाय, बिदि साननायानो मोजां। मानोना दिनै कमन पिपल होननानै बर' रायजो राजायाव जों दिनै जायखौ कमन होनदों, बिथांमोना लेभेल कमन जानानैनो दिनै दङ। बिथांमोनखौ लिड खालामनांगोन जों दिनै। आरो बेखायनो लिडार गोष्ठिया दिनै थिग जानांगोन। आं बेखौ खावलायदों। 2 नम्बर बाथ्रा, नों गसंथार।